खुलुमबाय बयनिसिमबो राजा खुंगुर YouTube चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दा आङो दा गामि सिङावनो दङ, जोंनि गामियावनो दं। ओमफ्राय दा जोंनि गामियावहाय मोनसे फिसासा ड्रागन नोंथांमोना नायलांदो माबायदि ड्रागनखौ मोनसे माने बाहाय आबाद मावदों आरो दा एसे गोदानसो। ओमफ्राय नोंथांमोना बे ड्रागननि बे जेनाखि ड्रागन फिथाइया माबायदि बेफोरनि सोमोन्दै गोबां हयथ' मिथियाबो जानो हागौ। ओमफ्राय बेथ' जोंनि ओरैहाय आसामाव एसे गोदानसो, बाराद्राय डेभेलप जायाखै बेनिखाय जानाखि दा आंजों दंफायो आदा फरेस्ट बसुमतारी। दा बिथाङा बेफोरखौ ड्रागन बिफांखौ बोरैहाय गायनांगौ बिनि सोमोन्दै जास्ट सिम्पोल नोंथांमोना बिथाङा फोरमायगोन, नोंथांमोना रायलायबाय थाबानो जाहैबाय। दा आदसा दा बेखौ बोरै गायनाय जायो एसे पाब्लिकफोरनो खोन्थानो हागोन नामा? नोंथांमोना मोजां नायबा साइन्टिफिकेलि क्लासिफाइ खालामा, बे जेन'बा केक्टास हारिनिनो बे माबा लाइफाङा। दा आदसा बेखौ दा बोरै गायनाय जादोंमोन बेखौ गायनाया माने बेखौ आंथ' गायनाय जायाखै, बिबोनांफोर जानाय दङ। ओमफ्राय बे बिबोनांफ्रा अनलाइनजों मबाइलफ्राव मोनो नालाय आजिखालि, बे खबर मोननानै ओरैबायदि दाम जायो दिमानथार बे बुस्थुफ्रा, बेबायदि होननायखाय माने बिहरनानै अनलाइनजों बिहरबाय। बिहरनानै ओमफ्राय दानिया गायनायनि पलिसिखौ हाखौ नायफैबाय। हायाथ' गावसिनिनोखा। दा बेहाय बिसोरो पस्टखौ अर्डार खालामबाय बेसेबां नांगौ। माने पस्टआ बेहाय 7 फुट खरि दङ, ओमफ्राय दाथि जानायनि बेहाय 2 फुटसो हा सिङाव फबनानै गोरा। पस्टआ बेहाय गासैहाय 20 दाल दङ। दा 20 दालखौ गासिबो 7 फुट एखे समान लादों। ओमफ्राय बे बानायनाय सिस्टेमा जाहैबाय गोजौआवहाय लहा ओरै थमब्लेट सोजानायनि गुदुं मोननै खालामखानांगौ, अर्डार होथाराबा जानो नागिरा बुस्थुआबो। बिफांफ्रा नैबे टायार होआखै होनबा, बे टायार होनाया। ओमफ्राय दा बे दाथि जानायनि 2 फुटसो फबबाय, ओमफ्राय गोजौआव बिदिनो 4 फुटसो दोनबाय आरोखि। ओमफ्राय दाना बे बिफाङा ओरैहाय सोरगिदिं गायजाजोबो, बेराफारफ्रोमबो माने ओरै फांसे माने साखोला जेरैबो गायजाजोबनाय आरोखि। दा बेखौ नोङो दावखो होनांगौबा बेखौ गोरलै अबस्थायाव माने मानथाबा नालाय, बेखौ दुरुंजों खाबथानानैसो लासै दावखो होलांनांगौ आरोखि। सिगां अबस्थायाव जेलानाखि बै टायारखौ मोनफैबाय, गावनो बाग्लायनानै बे जेला सम जायो होमबा बिबार बारनाय फिथाइ थायनाय बेबायदि अबस्थायाव फैबाय आरो। दा बेहायथ' फिथाइया मेरला थाइबायानो। बिफांनि फुलिया बे गुदियाव सोरगिदिं गायजाजोबो फांब्रै। दा बेनिफ्राय ओरै दावखोनाय लोगो बेखौ दावखोनायावथ' नोङो बागथाबा नालाय, बेखौ माबा दुरुंजों खाबथा होबाय थानांगौ आरोखि। जेलानाखि बै टायार मोनहैबाय होमबा गाव आराम बाग्लायबोनानै जेलानाखि सम सफैयो अब्ला बिबारनि अबस्था फैबाय। बिबारा नैबेनो बेबादि बिबार जायो। दा बेखौ बिजौखौ माने हाना होनाय जादों आरोखि। बिजौआ आरो लावबावोमोन, एसेनि फैथारो बियो। लावनानै आरो बेहाय बिबार जाफैबावो। जायगा दाबसेयाव 2 गाहामबो जायो बिबारा। थुब्रा ओरै खाथि बेबायदि अबस्थानि बे बिबार। बे बिबार आरो फिथाइया हरहायसो दङ। बेहाय फिथाइया हनै फिथाइया बेबादि अबस्था जागोन आरोखि साइजआ। ओमफ्राय बे बिबार नागारलांनानै बे थालिर मैखुनफोर बादि जाबाय आरो। फिथाइ राब्ला बै गावसोर सिरिलाङो। नैबे सिरिबाय, नै बैहाय एसे दंबावो। माने बे बिबार रानलांनाय जाबाय। नैबे बे जोब्बाय नालाय, जौबाय नैबादि जौनोसै थालिरनि बादि। मैखुना जोबाया होमबा थिग बिदि। मानसिफ्रा मा सानोथाय फिथाइया मेरला थाइबायमोन, थाया। बिदिनो सोरबा लाङो सोरबा मायो। माथो जानायावबो बिगोमा जानो होलांनायखौ आं मोनजाफेरबाय। गोमोनावबा मोजांथारलाय, गोथाव। एसे दैमोन, गोदैद्रायबो होननो हाया। माने दैस्रुदा नङा, गोदैयानो बारा गोदैद्राय नङा आरोखि, लिमिट गोनां गोदै। दा ओमफ्राय गोथां अबस्थानि बेखौ दाखालि थाइसे हानानै जानाय नायबाय, जाजासिगोनदां होननानै। हाबाब गोखैयानो जि गाज्रि उसुबिदा मोनो गोथाङा। फिथाइया रास्लाबनोनो हाला। सोर मा बबे जायगानि मानसिफोर लांफैयो। नेबाय थानायबो जाया, जायगायाबो गोजान नालाय। दा बेनो आरो। दा बेखौ खावो थाया, फिथाइयानो थाइसेबो। अब्लाबो बिगोमाया नारभास जायाखै। बेखौ बारायहोबावनानै गायनायनि खोथा दङ। बेखौ खमसे खम गासिबो गायलांगोन, बारायलांबावगोन। हरैहाय साहाजों आरो ओरै सोनाबजोंबो। दा बारायहोखांनायनि उनावहाय बिनि माबाया संख्या जुदि बुरजा जायोबा सोरबा सासेनो एनगेज खालामनानै बेजों
मा बेबस्था खालामलायनाय जायो सावरायलायनानै माने फेहेरथारगोन आरोखि जेरैबाबो गोमा दानिखौ अरजाथ'थारला होननानै बुंबाय बिगोमाया। दा मार्केटआवथ' बिनि दामा बिराद गोसा होननानै मिथिनाय जादों। मार्केटआव दा गावसिनि लोगोफ्रा बेखौ 300 थाखानि फानबाय थायो होनदों फायखारिफोरनो। औ केजियाव। दा गावस्राथ' बहा फाननो मोननो न'आव जानायनोनो मोना। फांबेसे जागोन बेयो? 20टा 20टासो दं। ओमफ्राय बेयो सिगाङावथ' नोंथाङा नुनायाव एसेल' नुदों बे 2 इयार्स 3 इयार्स बोसोरनै बोसोरथाम उनाव बे बिराद गिदिर जायो आरो बेयो। ओमफ्राय नों सिगां टाइमावथ' नोंथाङा ओरै नायनो हागोन नैबेयावहाय बे जास्ट फुलि जाजेननाय बे नैबे फिसासा नै सिजौ बायदिनो बे केकटास बायदिनोखा बे माबाया। ओमफ्राय नों ओरै लासै लासै ओरै दावखोलांबाय बे ओरै माबा होनांगौ पस्ट मेन पस्ट बेयो 7 फुट जागोन ना बेयो आदा? ओमफ्राय बेहाय नैबिदि ओरै बाग्लायनाय खालामनो थाखाय नैबे मटर टायार होबाय। ओमफ्राय बैयावहाय सिङावहाय लहा दङ। लहाजों ओरै बैयावहाय नोंथाङा नायनो हागोन थमब्लेट औ बै टायारखौ थाबथानाय बै नैबे टायार थाबथानाय ने बेनो। ओमफ्राय फिथाइया ओरैमोनलै बे फिथाइ जाहांबाय। ओमफ्राय फिथाइ गोथाङा बेनो। आंथ' गोमो मोनजाफेराखै जानो दासिमबो। बेनो फिथाइ गोथाङा नै बेनो फिथाइ गोथाङा। ओमफ्राय बे गोमोन जाबा गलाब बायदि जायोना गोजा। नैबेहाय मा होनोमोनलाय थालिर मैखुन बायदि बेयो ओरै गालांबाय थायो बे बिबारा। ओमफ्राय बेबायदिनो ओरैहाय दंबावो सिङावहाय। दा बेबायदिनो बेयो जोंनि आसामावहाय इसिबां माने डेभेलप जायाखै जायनाखि ड्रागनखौ गायनाया जोंनि आसामाव इसिबां माने डेभेलप जायाखै। नैबे बिबार जायगा लायै जायगा अफायबा जाबाय। आरो दानि बाजारावहाय बिनि फिथाइया ओरैबायदि दाम गोसा आरो 300निफ्राय लानानै 500 गाहाम मोनो केजियावहाय। ओमफ्राय बेबायदिनो जों जायफोर गैफेरै आबादफोरखौ मावोबा जों थाब डेभेलप जानायनि चान्स थायोना आदा? थाब डेभेलप जानायनि चान्स थायो। ओमफ्राय उनावहाय दा नर्थ इस्टआवबो फैबाय। दा जोंनि आसामावबो ओरै सानजाहा गोबां गिदिर ड्रागन फ्रुटनि आबाद मावनाय जागासिनो दं। दा आसा खालाम नोंथाङा भिडिअखौ नायनानै एसेबाबो बिनि सायावहाय मोजां मिथिनो हाबाय होननानै आं मिजिंथिबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय। दा बै फिथाइ जाजेननायाव माबायदि मोना नों आगोलहायलाय? आगोलावहाय आं मोजांखौनो मोनदों। माने बाहाय गोदैद्रायबो गैया माबो नङा जानो मोजां आरोखि। ओमफ्राय बै सिङाव माबायदि बे थब्ल' बिबार बायदिबो नुदां? थब्ल' फिथाइया औ बेनि बेगर जेरोखोम एरोखोम गोसोमबो दं। गोसोमबो दङ। दाखालि लांनाया गोसोममोन। ओमफ्राय बे आगोलना गोजा। बे दालिम बेगरफोर गोजा जायो। खिन्थु बे थब्ल'नि जेरैथार सिंनि मादाया। ओमफ्राय गोथावानो गाज्रिद्राय नङा। गोथाव। दा बेनो जायनाखि ड्रागन दा बेखौ फुलिखौ नांगौबाथ' अनलाइन अर्डार खालामनानैबो मोनो बिनि जायनाखि फुलिखौ नांगौब्ला। ओमफ्राय दा बागान थाखायोबाथ' बेखौ बोखानानै माबानो हायोना आदा? जावैफिननो हायो बागान गावबागाव थाखायोबा। दा आसा खालाम दिनै भिडिअखौ बाहायनो फोजोबथ'सै। नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होनो दाबाव। एसेनोसै गोजोन्थों बयनिसिमबो।